गासिबो दिनै माबा मे दिबसनो बावनानै दंमोन नै आर्लि हिन्दा मर्निं दायो फांसे दंफां गायनो नागिरदों जा बुरि गायगोन ना गायाथाय माला गोसो थोनायफोरा सेंग्रा सिख्ला माने दंफां गायलायो बिमा सानैनो आखाइ मोनसे मोनसे होलायनानै दंफां गायनो थ' जाबो गायनोसै हा मानो हिनजावा बिदि जायो सोरबा गोदाव सोरावनो मा सराय जाखो बेलाय दैयालाय गायसोर गायानो मा जाबावगोन दालाय थोद जायालै है गोदो गोसोथोनाय टाइमावबा दंफां गायनो ओंखारदोंमोन दाबा दंफां गायला नामा थ' ओइयाव फांसे दंफां दं निमिस्थां दंफांखौनो फुना गायनोसै जाहाथ' मा दंफां दङ फाय दंफां गायनोसै फायलै I hate you! I hate you! पालन खालामनो आन्था नैबे फांनै दंफांखौ गायनोसै पालन दिनै मे दिन पालन फाय सानदो गायनोसै बैयाव हाट मोसौ साला दिनखौ पालन खालामबाय गाइसफोर दिनखौ पालन खालामबाय मे दिबस ना मा बस दिनै 2 थारिखनो दां बेनिफ्राय गाइसफोर हिनजावखौ लोगो लादोंमोन दंफां गायनो गैया हिनजावानो गायफाया थाइजौ दंफां गायबाय आंहा फांसे निमिस्थां दंफां गायबाय फांसे थाइसेबो जाहोआ आं नोंखौ